Lagau, coba jaga aja her. Nubat. Ntar orang mesti singning. Asa bे देग्लायनि बावखुंग्रियावथ' बिराद सेंग्रा सिख्लाफ्रा आखाइ हमै थांदों। बे गासिबो गोसो थोलायनायजोब ना माथो? ना अनलायनाय ना मोजां मोनलायनाय? बे जादों सोरबा गोसो थोलायनानै गावसोर फैयो जरा आरो माखासेफ्रा जाहैबाय अनलायनायनि गेजेरजों जेनेबा गामि सेनि हिसाबै फैखानानै अनलायनायनि गेजेरजों बोखोनानै गाखोयो। माथो सोरबा गोसो थोनाय गोजाजोब? जानो हागौ ना मानसिना। आसा दा नोंथांमोना बबेयाव थांनो ओंखारदों? आया भिडिअ खग्राफोरा बिदि जायो फावसैयाबा दे जों माने बावखुंग्रिनि नैबे हाजोआवहाय माने मन्दिराव थाफैदोंमोन नालाय दा फुजा होफैदों ओमफ्राय दखानबो फैदोंमोन दा दखान जोबनानै थांनानै जोङो दा बेलासियावनो दुगैखां लोबखां जोङो गाहायाव थांनानै एन्जय खालामनोसै दा नोंथांमोनाबो बुंदो। जोङो दिनै बावखुंग्रि हाजोआव गाखोखांनानै आस्टेनो जाखां लोंखां ओंखारलांगासिनो दं अलरेडि जों मोसाहैनोसै एसे बैसागुनि होनदो माबायदि समायदों नायनानै नोंथांमोनहा कमेन्टआव जनायहरदो। जों दा माने बैसागुखौ बिराद मोजां मोसानो गोसो जादों दा बेनिखायनो जोङो थांनानै गाहायाव फुरा एन्जय लागायगोन दिनै फुरा मोसागोन आरो दा हरनि 8थायाव गाखोबोफिनगोन जों माने गाबोनसो ओंखारगोन आरो हाजोनिफ्रायनो माने जोंहा दा बिराद माल दङ गोजौआव दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। Lagau, coba jaga aja her. Nubat. Ntar orang mesti singning. Asa bे देग्लायनि बावखुंग्रियावथ' बिराद सेंग्रा सिख्लाफ्रा आखाइ हमै थांदों। बे गासिबो गोसो थोलायनायजोब ना माथो? ना अनलायनाय ना मोजां मोनलायनाय? बे जादों सोरबा गोसो थोलायनानै गावसोर फैयो जरा आरो माखासेफ्रा जाहैबाय अनलायनायनि गेजेरजों जेनेबा गामि सेनि हिसाबै फैखानानै अनलायनायनि गेजेरजों बोखोनानै गाखोयो। माथो सोरबा गोसो थोनाय गोजाजोब? जानो हागौ मानसिना। आसा दा सोर थांगोन? दा बावखुंग्रियाव गाखोखांनानै दा ओंखारबाय दा गाहायाव माबायाव प्रग्रामाव फांसनाव। आसा दे नोंसोरलाय सासे हिनजावखौ सानै जाहैखो आसोलफोर नोंसिना बोरै गोलैगोन ओरैनो सानै जायो बिराद इन्टारेस्ट लोगोफोर माथो जों दा ओंखारगासिनो दङ। आखाइ हमलायना फैलायदोंलै सानैया। जों गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारबोबाय दा माने जोंहा माबायाव हाबसिगोन आरोखि मा होनोमोनलाय खम्बारथि जाग्रायावहाय मिटिं जाग्रालायनो मा होनोमोनलाय बेखौ मेलायाव होनदों नामा मेला होनदों नामा फेस्टिभेलावहाय मोनसिगोन। ओंखारबोयैनो बिराद मेंबाय मा खालामनो दा माखासे थाबोना दं बेखौ जों नेथ'गासिनो दं दा थाबैबा दसे देखायना होबावगोन नैबे थाबानो जाबाय। जों दा माने जोंहा फेस्टिभेलनि मोनसे खथाया बेरायग्रायाव थांसै मोसाग्रायावहाय जों दिनै मोसागोन बैसागु संक्रान्तिनि डिक्स होनलायलायनाय। जोङो गासै 8 जन दङ 8 जन जों माने बैसागु मोसानो लुबैदों ओंखायनो फैबाय दा एसे गोजान दंबावो बावला मोनसिगोन बेयाव थाबानो जाबाय नोंथांमोनहा। लोगोफोर
जोङो दा एसे मोसासिगोन रायजोफोर नोंथांमोना नायबो जाबाय जोङो बाहाय होसिगोन लोगोफोर जोंहा माने दा नै जोब्बाय नालाय जों दा हाजोआव गाखोफिनसिगोन जोङो हाजोआव थाहैगोन आरो माने जोंहा बे मन्दिर दं नालाय मन्दिराव थांफिनगोन दा जोंहा मा अर्डारा 6:30सिम दं नालायनो ओमफ्राय दा बेनिखायनो बन्द' खालामबाय दा दसे मोसाफैनो मोनबाय होमबाबो ओमफ्राय दा माने मोसानाय खननाया जोबखांजोब्बाय नालाय दा बन्द' जानायखाय जोङो जोंनि रुमाव थांफिनसिगोन आरोखि गोजौआवहाय दा नोंथांमोनहा नायलांबाय जाबाय आङो गाखोफिननायखौ खिन्थासै दा नायजोबलांगोन होनना नोंथांमोनखौ मा थांसै आदसा नोंथांमोनहा फैबाय थाबानो जाबाय जों गाखोफिनसिगोन थांफिनसिगोन आरोखि गोजौआवहाय दा जोब्बाय नालाय जेबो गैला दा नायलांबानो जाबाय